नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै एसेबाबोखौ माने मोनथिखाबाय जानांगौ। तो दिनैनि भिडिअआ मा जागोन? दिनैनि भिडिअआ आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों जे इउट्यूबा 1K भिउसआव बेसेबां फैसा होयो, 10K भिउसआव बेसेबां फैसा होयो, 100K भिउसआव बेसेबां फैसा होयो, एबा बेबायदिनो 1 मिलियन बायदि बायदि भिउसआव बेसेबां फैसा होयो। जुदि नोंथांमोना मोनथिनो लुगैदोंबा बे भिडिअखौ नायजोब आरो क्लियार जागोन दे। खिन्थु दा गिबिसिनथारावनो जोङो सोरबा बुङो साबस्क्राइबारजों फैसा मोनो। तो बियो मानि एकदम बेकार बाथ्रा दे। साबस्क्राइबारजों नों माब्लाबाबो थाखा खामायनो हाया। आरो सोरबा बुङो लाइकजों। तो बेबो मोनसे बेकार खोथा। मानि इउट्यूबा लाइकजोंबो मानि फैसा होआ दे। मानि बियो बेकारखा आरो। तो नोङो बेकार खालामजागोन बेबायदि जुदि साननानै इउट्यूबाव फैयोबा। नोङो जेसेबांनो भिउस इनक्रिज खालामनो हागोन, जुदि लाइक फैयाबाबो नोङो थाखाखौ मोजां मोनगोन दे। इउट्यूबनिफ्राय पेमेन्टखौ मोजां मोनगोन। दानि नोंथांमोना सोङो खायफा 1K भिउसआव बेसेबां फैसा मोनो। तो 1K भिउसआव 0.01 मानिबो नोंथांमोना रेवेन्यू जानो हागौ दे। नोंथांमोना मनिटाइजेशन जानाय इउट्यूब चेनेलफोरनि मालिकफोरनाव सों। मानि इउट्यूबाव मोनसे RPM थायो दे। जेरैबायदि बाइकआव सायोबा मोनसे RPM ओरै जायोना, बेबायदिनो मानि इउट्यूबावबो मोनसे RPM होननाय दं। बे RPMआ जेसेनो हाई जागोन एसेनो नोंथांमोना थाखाखौ बुरजा मोनगोन। जुदि नोंथांनि RPMआ 1K भिउसआव $1 मानि RPMआ बेबायदि दावखोनानै थादोंबा, अब्ला 100K भिउसआवनो नोंथांमोना $100 मोनगोन दे। आरो जुदि नोंथांनि RPMआ 0.1 आव थादोंबा, पार 1K भिउस जुदि 0.1 आव थादोंब्ला मानि 1 मिलियन भिउसजों नोंथांमोना $100 एबा इन्डियान मानियाव 7,000 गाहाम मोननो हागौ दे। अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जे आरो RPMखौ नोंथांमोना माबोरै हाई खालामनो हायो। जुदि बेखौ नोंथांमोना सोंथि खालामोबा, मानि RPMआ कन्टेन्ट बाय हिसाब जायो दे। जायफोरा इउट्यूब चेनेल बानायग्रा बिथांमोना मोनथिखागौ जानांगौ दे इउट्यूब चेनेलाव मोनसे कन्टेन्ट थायो। जाय कन्टेन्टआ मानि कमेडि, ब्लगिं, फेक्स बायदि बायदि चेनेल थायो। बेफोरबायदिनो RPMआ मानि 1K भिउसआव 0.30 0.40 बेबायदि डलार रेवेन्यू जायो दे। 0.0। आरो जुदि नोंथांनि चेनेला इडुकेसन जों रिलेटेड गोनांब्ला नोंथांनि चेनेला मानि RPMआ फुरा हाई जागोन आरो भिउसआ फुरा डाउन जागोन। जुदि कमेडिबा नोंथांनि RPMआ चेनेलनि RPMआ मानि ल' जागोन आरो भिउसआ फुरा दामि जागोन आरो मानि गोबां फैगोन। बेयावनो नोंथांमोना सानो गोबां भिउस फैदों, बेना माथो खम भिउस फैदों, माथो बेलाय बिनिफ्राय खमसिनसो आर्निं रेवेन्यू जाजायो। थ' बेबायदि साननो हागौ आरो। दा कन्टेन्ट बाय कन्टेन्ट लानानै मानि रेवेन्यूआ बारासिन जायो दे। मिउजिक, इडुकेसन जुदि नोंथांमोना बे मोननै कन्टेन्टआव भिडिअ खालामोब्ला, अब्ला मोनथिखायो जानांगौ दे रेवेन्यूआ नोंथांमोना माबायदि जायो। मानि 1K भिउसआवनो 0.80 बेबायदि डलार रेवेन्यू जायो दे। मानि 10K भिउसजोंनो $5 $6 $7 बेबायदि रेवेन्यू जायो बिथांमोना। तो कमेडि खालामोबा 10K भिउसआव $1बो जानो हागौ आरो मालाबा $1आनो जायाबो जानो हागौ। जिखुनु जाय हक नोंथांमोना इउट्यूबनिफ्राय पेमेन्ट मोननो लुगैदोंबा भिउसआ 1 मिलियनसो थांनांगोन दे। 500Kसो जुदि थांबासो $100खौ नोंथांमोना मोनगोन होननानै आसा खालामबानो जाबाय। तो दिनैनि भिडिअ बेखिनियानो। नोंथांमोना दा मिथिबाय 1K डलाराव इउट्यूबा खायफा मानसिनो इन्डियान मानि थाइसे थाइनैबो होयो आरो खायफा मानसिनो 185 बेबायदिबो होयो। खायफाना पार 1K भिउसआवनो $1 मोनो, खायफाना पार 10K भिउसआव $1 मोनो, खायफाना पार भिडिअस बाय 50K भिउस $1 बेबायदि फैयो दे। थ' नोंथांमोना बेबायदिनो जानकारी भिडिअ मोनबाय थानो लुगैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' नोंथांमोना आरोबाव उनाव मा बर' एलबामखौ बेबायदि आङो थाखानि बागै दिहुननो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। अबे बर' एलबामनि रेवेन्यूखौ आङो इउट्यूबनिफ्राय दिहुननो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थादो दे। अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। गोजोन्थों।